खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। आङो र'डआव थांनो ओंखारदों, रेडि जाखाबाय, थांनोसै। नोंथांमोना नायलांबाय था। ड्रेस माने सोलायासै, ओमफ्राय रडनिफ्राय आङो मा लाबोखो नोंथांमोननो दिन्थिनि, एसे नायलांबाय था। नोंथांमोना नायलांबाय था दै। बेवहाय मबाइलाबो थाया, फोस्लांस्लां नुबाय। बिशालनिफ्राय बिशालनि गासै माबा जादों 708 थाखा जादों आरोना फैसाया। गासै नै इयावनो नुयो आरोना नै 708 थाखा आरो नै मोजाङै नुवाखै, मोजाङै सिनायाखै आरो जायखिजाया 708 थाखा गासै नायनो आङो रडआव माने इ बुस्थुखौ लायनो थांदोंमोन। नै बेबि स्किन केयार उइप्स नामा, बेखौ उइप्स नै बेखौनो आङो रडआव लायनो थांदोंमोन। इयो ओरैबायदि गोनांथि जानानै फैदों आरोना, ओंखायनो बेखौनो आङो लायनो थांदोंमोन बिशालाव। नै ओरै बख'यो, ओमफ्राय इखो ओरैजाय ओरै बोखारबाय, ओमफ्राय नै गुदुं दङ, इथिं हानबाय आरो गांसे जि मोदोमोना, मोदोमसोगारो। दोनथ'नोसै बेखौ। ओमफ्राय नै ब्रास लाबोदों 65, ओमफ्राय बियो 245, बियो 245। ओमफ्राय मेगिया मोनसेयाव 70, ओमफ्राय बाय वान गेट वान फ्रि आरोना, मोनसेयाव मोनसे फ्रि। ओमफ्राय बेखौनो लाना फैबाय आङो, नै मोननै मोनखाबाय। ओमफ्राय थाव गैलामोन नालाय, थावआबो जोब्बायमोन नालाय, ओमफ्राय आङो थावखौबो लाना फैदों आरो 142 आरोना, 142 नै बाजाज लाबोदों। ओमफ्राय कलगेट, जोंहाना मानिया माने बिमानिया हाथाया मिजौबाय थानाय जादोंनो, ओंखायनोथ' बेखौ कलगेटखौ लाना फैबाय आरो नै सेटसुलेन्ट बेखौ लाना फैबाय आरो माबायो 130, 130। ओमफ्राय बेखौ पावार बन बिस्कुट लाना फैदो नै मोनसे, ओमफ्राय इयो बेसे 40 थाखा इयो पावार बना। ओमफ्राय नै पार्सेल बिहरना नायनि, आं एसे नायखांखाबायमोन, नै माबा बिहरना होदो नायनि।
जोबखाबाय आङो रडआव मानो थांदोंमोन आङो इनि थाखायनो माने इ बुस्थुनि थाखायनो आं रडआव थांदों जोंनि बाजारावहाय इखौ माने फाना आरोना माने बाहायाना मानसिफोरा ओंखायनोथ' लाबोआनो इनि थाखायनो आं रडआव थांनो गोनां जादों नङाब्ला थांनो गोनां जानाय नङामोन ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय ससेनिफ्राय नायालासिनो दाथा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोजोन्थों नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन